आच्छा बारु थाइबानि लारो नोंखौ लिंना लाबोखुमानायनि जाहोनानो जाहैबाय आंनाव बांद्राय फैसा गैयालै माने थाइसेबो गैयाखौनो होनजायो बिमा बिफाया एसे एनै होनानै होथ'बाय ओमफ्राय नों हायोबा एसे होनानै होथ'दोलै बिराद हावा टाइट जानानै दंलै आंहा माबा मोनसे जालागासिनो नोंनिफ्राय हेफाजाब मोनाबा आं रावनिफ्रायबो मोननाय नंला बायदि मोनबायलै थाबालाय होजागौमोन अमा राजा नाथाय हाबानि खरस होनो हालायनाय आंनाव गैयालै जा दं बेखौनो होदोब्रा बेनोथ' गैयालै आंनाव दा माने फैसायानो आखाइ खरसा जानोसो जेने थेने दङ बिनि बाहेरा आरो जेबो गैला आंनाव नों माबा मोनसे खालामदोब्रा नारजिबुदां आंनि आखायाव जेबोआनो गैयालै दा हाफांनि थाखायनो आं हाबाखौबो लानांगौ गोनां जाबाय फारसेथिंजाय हाफांखौबो अननो ओंखारबाय आं बिमा बिफाखौबो बुंनो हालालै नारजिबुदां नोंनो माबा मोनसे खालामदोलै आं एसे मोजाङै रिसेपसनखौ होनो लुगैबाय माने हाबायाथ' जाब्बा जुब्बा मन्दिरावसो जाबायना प्लिज ब्रा नारजिबुदां नायनोसै दे मा जायो दिनैथ' रिसेपसनखौ होनो हानाय नङा साननै सानथामसो टाइम लाबावदो बिनि उनाव रिसेपसनखौ होदो दे आच्छा बारु थाइबानि लारु बिदिबालाय आङो न'आव थांनि नामा दे नों न'आव थाङोना बहा थाङो थांबानो जाबाय जायखिजाया फैसानि जगारखौ खालामनानै होबानो जाबाय जागोन दे बे नारजिबुदा मोजांलै मानसिया एसे एटिटिउड गोनांबाबो अहंकारिबाबो बिराद मोजां मोना गोसोआ साफा थ' रायजोफोर जायफ्रा अमा राजा आरो हाफांनि हाबाखौ दुखु मोनदों बिथांमोननिसिम गुरैनो खावलायनाय माने गुरैनो आरज नोंथांमोना दासो मोजां नुवाखै नाथाय उनाव मोजां नुलांबाय थागोन आरो टुइस्ट एन्ड टार्नआथ' फैबायानो थागोन थ' बेनिखायनो जिंगासिनाङा नोंथांमोना साननानैसो थानांगौ बिनि उनाव माबायदि काहानि जागोन मा टार्न फैलायगोन मा ड्रामा देखायलायगोन बिसोरो बेफोरबायदिसो साननांगौ मिथिबायना ओमफ्राय नायबाय थानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय दे होमबा जोङो आवगायदोनिलाय माबायदि खाफाल जाखो आंना गाबनो लुगैबाबो गाबनो हाला मिनिनोबोथ' आं मालाबाबो मोनखानाय नंला खोमा मिथिगौ ना दुमफाव आंनि साननाय मथे जायासैहाय आं इसेबां मोजां धुम-धाम बेम पार्टि दामलायलायनानै हाबा जानो लुगैनाया फैमाल जाबाय जाम्बिसो बे बोराय हौवाजों थांबानो नोंहा बेम पार्टिजों लांजागौमोन ना नोंहानो हाबा जाहैनो हायामोन आरो बोराय हौवाजों बेदर गोथाव मोनजागौमोन सामफ्रामबो नानि बेदरनि जौनि सेरेबनि मोनलोंगौमोन नोङो मोनजागौमोन सान्ति मा होनखोब्रा आंलाय बोरायजोंलाय मानो हाबा जानांगौ जाखोब्रा हिनजाव मोनाबाबो थागोनलै आं हौवा मानसिजों हाबा जायालै जाय जानाया जागोन ना बमरा आंहालाय मा जालायखोब्रा माथो नोंखौ सोरबा हिनजाव नांदेरनाया गोसो थोयोबालाय माने सोरबा सोमखोर बर'आ गोसो थोयोनो नोंखौ सोर सोमखोर बर'आ गोसो थोलाबायनांगौ जाखोब्रा आंखौलाय हौवाना हिनजावनि नाम जाखोबायलाय सोमखोरालाय हौवानिब्रा सोर हिनजावनि नामालाय सोमखोर थायोब्रा आजिखालि नामफोरखौ हमनानै मोनालै सुदेम नामाबा हौवानावबो थायो हिनजावनावबो थायो मोनाबिलि नामा हौवानावबो थायो हिनजावनावबो थायो मिथिंगा नामाबो हौवानावबो थायो हिनजावनावबो थायो मा थिगलाय सोमखोराबो हिनजावनाव थानो हानाय हिनजाव नङालै हौवा सोमखोरसो नोंखौ गोसो थोयोबालाय मा गोदाव सोराव बुंबाय थायोब्रा लोंदोलै साहाया आंलाय अमा राजा आरो हाफांनि हाबायाव जागोन लोंगोन रंजागोन थिनटाना खालामगोनसो नंदोंमोन दाबो रंजादो आरोहाय बदतमिज माखौथो जिरायनानै नायबाय थाखो जौ गिसिया लाबो फाग्लि जानला मानला गावनि हिनजाव बायदि फाग्लि होननानै दाबुंखाहाय जाबाय दे आरो नोंसोरबो ओंखाम ओंख्रि संनायाव थाबाय थानांला थांदो थां आच्छा दे होमबालाय हाफां आं थांनोसै दे थांनोसैबो आरो ओंखाम जालांला एसे आर्जेन्ट खामानि फैनानै होबाय थाथ'दो दे आं उनाव फैगोन दे होमबालाय ओंखाम जानो फैफिनबानो जाबाय जागोन दे ओइ नारजिबुदां आयौ बाला खारफालांबायबो मालाय बेबो सासे गावनि हौवाखौनो जि गोसो थोजानो गियो मालाबा गारजाबासो मिथिगोन र' बांद्राय आथा सिथा खालामनाया देलै बेदरा लाबोदोलै साहाजोंनो जानोसै आं आयौ मा जेबो धैर्य गैथाराबाल नोंहालाय आरो साहाजोंलाय माने बेदर जानांगौ जाखो बिस्कुट होखादोंना नोंनो जादोलै दस्ति जेखौ मोनदों बेखौनो लोंदो मानो इसेबां दावराव खालामबाय थादोंब्रा नोंलाय बे दावराव नङालै आंनि गोसोनि दुखुनि रावसो आंखौ बेदर दरसे बारा बिजानो गिनानै हाफां मोना अमा राजा मोना खबर होआसै बेसे दुखुनांथाव बेखौनो होनबाय थायो नामा बेसे खस्थ'यैसो हाबा जादों बिसोरो बेखौ मिन्थिया आरो नोङो मा बखिबाय थायो नोंलाय मा फंसे खोथाखौनो जावले बुंबाय थायोहाय मोनाना बिदि सन्थला हाबाखौ जानो होननानै जायाखैहाय बोरैबा एक्सिडेन्टआवसो मिस्टेक जादों अमा राजायाबो हाबा जानो गोसो गैयामोन आरो आंबो अब्लाबो माब्रै जाखोथाय जानांगौबा जाखायो बेफोरखौनो इसोरनि जरा बुङो
बुजिबायबालाय बांद्राय दावराव दावसि खालामबाय थानांला दे लोंदो जादो सिरि सिरि थादो नाजिबुदां नों आंनि फनखौ थाब थिखांनांगौबा आं जोबोद गियो मिथिबायना आइम सरिलै आं सन्थलाजों थानानैनो फनखौनो नायसननो रोङाखै अके जेबो नङा नों जेरावखि थाङा माने जेरावखि जि खामानि मावा माने आंखौ दसे दसे गोसोखांबाय थाबानो जाबाय दे माने मा दसेल' माने जानायाव खेबसे गोसोखां दै लोंनायाव खेबसे गोसोखां हासुनायाव खिनायाव जिखुनु खामानि मावा माने आंखौ दसे दसे गोसोखां मिथिबायना जागोन दे गोसोखांगोन ओमफ्राय दालाय बहा थांनो नागिरदों नोंलाय न'आव एसे खामानि दङ बेखौ मावना लाहैग्रोनोसै आं दाहाय फैफिनगोन नायनोसै मा जायो ओमफ्राय नोंहालाय ओंखाम जाखांबानो थांनोसै न'आव बाया लेंहरगासिनो आच्छा दे खामानि मावनानै ओंखाम जाखांना मोजाङै न'आव थांबानो जाबाय उनाव आंनो खबर हरफिनबानो जाबाय जागोन दे नाजिबुदां दे होमबालाय आयो होमबाला मानसि मोजां आंनि नाजिबुदाङा हाय रावनिबो दा नोजोर नांथों अराय सम नाजिबुदांखौनो जुगे जुगे थैस' थांस'नि मोनबाय थाथों लाब्रा फारानि बै दाउसो देलायखौ नाजिबुदांखौनो लुगैबाबो मोनासैनो नाथाय बे नैबे दाउसो देलाया नाजिबुदांखौ लागोन हायना मुलि सारनानैबाबो लागोन जायखिजाया नाजिबुदाङा आंनि आं नाजिबुदांनि सानैजों जालायगोन जोङो थैस' थांस'नि नों हौवा आं बिसि बास बेनिफ्राय आरो आंनो माथो नांबावगौ आइ लाभ इउ नाजिबुदां आइ लाभ इउ स' माच खेबसे खुदुमनो मोननायमोनब्ला नाजिबुदां है बेफोरखौ सानबाय थाया उनाव सानगोन हारसिं थाबा थपिकआ मानो कल खालामनानै लिंहरनाय आंखौलाय माबालै नोंखौ अमा राजामोननाव नुयैखाय खबर लानो फैदों आं आंबो दहायसो मिथिदों हाफाङा हाबा जाहैबाय होनना अमा राजामोननि गामियाव ओरैनोथ' हारसा हौवाजोंसो थांदों होननानै दावराव खालामबाय थादोंमोन मानसिफोरा गैयालै हारसा हौवानाव थाङाखै नार्जिबुदांनावसो दंहैयोमोन मानसिया नंगौ नामा दे दालाय हाबा जाबाय मोजाङानो जाबाय दे आच्छा बेफोरखौ बादो बैसागुनि दख'ना गोदान बायबायना बायाखै नोंलाय गैयाहाय बहानि बैसागुनि दख'ना मोननांगौ जाखोसै गैया मोनाखै बिदिबालाय आं होफैगोन दे नाहाय मा आंनोलाय मानो बैसागुनि दख'ना नांगौ जाखो दे नोङो लाजिनाङा आं होफैगोन ना नाङाहाय थफिराम आंथ' नोंनाव बियाखै बियाबाबो जेबो नङा दे आं होफैनायखौ गानबानो जाबाय बे मानसिया मानो इसेबां सिथें सिथा खालामबाय थायो आंखौलाय गावनिसो गार्लफ्रेन्ड साननानै लाखो ना माखो जानला मानलाथार मानसियानो सामसि दाउसो देलाय सामसि आङो हाफांमोननि हाबानिफ्राय फैबाय आरो नंगौ नामा मोजाङैनो जाबायना मोजाङै जाबाय माने हाबाया मन्दिरावसो जादों आरो माथो बुंबावनो फिसा हाबा गिदिरबाबो फिसाबाबो हाबा नालाय हाबा जेबो नङा दे नोंखौ हाफाया लिंहरासै ना हास्लाबासैदां बिनिखायनो लिंहरासै आंखौ हाफाया नोंखौ लिंहरखाया थांखाथारनायमोन आं मानो होनोब्ला हाफाया नोंखौ एसे उसुबिदा मोनदोंदां आंखौलाय मानो उसुबिदा मोनदों नोंहासो हाफांखौ मा खालामनानै लानाय दायो आं हाबायाव थांफिनगोन सानदोंमोन आरो हाबा गिदिर नङाबाबो जे खामानि मावनानै होफानांगौ बेनिखायनो बानानै फैबाय आं माब्रै दं दालाय हाफाङालाय माथो बुंबावनो दंलाबायो आरो माजोन हौवाजों थांनायमोनब्लासोमोन दा अमा राजा बायदिजों थांबाय बेफोरबायदियानो जासिगोन आरो ओरैनोबाबो अमा राजामोननि गामियाव नाजिबुदाङाल'सो माहाजोन नाजिबुदां बायदि हौवा मोननो खाफाल नांगोन मिथिबाय आंनि बायदि खाफाल नोंनावबो गैया अके बाय गावखौनो मा सानो बियो दाउसो देलाया नाजिबुदाङा गावखौ मा गोसो देखो इसिबां दुगि आंहा बेफोरखौ साननो सम गैया बे हाफाङासो आंखौ इसिबां गाज्रि मोनमारबायना आंथ' माथो जेबो गोसोआवनो गैया हाफांखौ माबा मोनसे बुंनाय ना गोदो एसे एनै नांलायनायखौनो गाज्रि मोननानै दंहाबो बेलाय आयौ बिदिथ' जानो नाङामोन मालाबा लोगो मोनबा सोंफिनथारगोन आं दा हाबायाल' जोबग्रोथोंसै लोगोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबायलै भिडिअ'आ जोंना एफा मोजां बानायनायानो उराय जोबलांबायब्रा दिनैसो बिदि जानांगौना दा टाइमबो गैला गोदानै बानायफिननोबो बेनिखायनो उननि एपिसोडआवसो नोंथांमोना नायदो आरो दिनै बिराद सार्भार डाउन जादों लोगोफोर नेटवर्कआथ' थिगानो वाइफाइबो दं नेटवर्कआबो थिगानो जिअ'नि टावाराबो थिगानो नाथाय सार्भारासो ओरैबायदि जानानै होबाय ओमफ्राय मारै मा खालामनानै मा जाफ्लांखो आरो जेबोथ' खालामाखैमोन भिडिअ'आ उरायजोब्बाय दा नै बेखिनियाल' थाबाय आरोना बिराद रागा जोङो सम एखनबा बिदि जायोलै लोगोफोर माथो खालामनो ना लोगोफोर
दे बेखिनिखौनो नायसाबदो कमेन्ट बक्स दंखायो रायहरनो अबेसे गुबै लाब्रा फेन्सफोरा रायहरखाया ओरैनो सा साज्रांफोरना रायहरबाबो जेबो नङा दे दिनैबाल' कमेन्ट सेक्सनाव हाबनानै कमेन्ट नायलालै रायहरगोन नोंथांमोना ओमफ्राय फार्स्ट चेनेलनि पासवर्डखौनो बावनानै थाबायलै लोगोफोर र' पासवर्डखौ नागिरगासिनो गोसोखांगासिनो बेनिखायनो सेकेन्ड चेनेलाव होगासिनो सेकेन्ड चेनेलाबो नोंथांमोना दा बरिं मोननो हागौ उनफोराव नाथाय थिगखौनो मोनलांगोन नोंथांमोनाबो मिथिबायना लोगोसे नैबे सेकेन्ड चेनेलाबो जे 100 बारबाय बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय माने नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय नोंथांमोना सेकेन्ड चेनेलखौबो अनसायग्राफ्रा अनसायगासिनो बेनिखायनो नोंथांमोननिसिम खेबसे मोजां खुदुम हरबाय आं लोगोसे बिराद दुखुआव दंमोन होमबाबो नोंथांमोननो अननाय जासिहरबाय अके बाय बाय लोगोफोर